खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीब बसुमतारी। दिनै रुंसायारि गपाल स्वर्गियारि बिथांनि गोथार सारादु थांनाय 2023 मायथाइनि 19 डिसेम्बर खालाराव रुंसायारि जानाय एबा थामहिनबा देंखोगिरि, महरगिरि, फावगिरि आरो दागिरि बिथां गपाल स्वर्गियारि बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। बिथां रुंसारि गपाल स्वर्गियारिनि बेबायदि अबथिरायै रुंसारि जानायखौ बर' हारि नाङैनो गोबां दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जायो। बेबायदिनो दिनै गपाल स्वर्गियारि थामहिनबा रुंसारि गपाल स्वर्गियारिनि दिनै गोथार सारादुआव गोबां ओनसोलनि दाब दाब ओनसोलनि मेलेमजिबिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा दुखुथिया नखराव बाहागो लानानै दिनै बिथांनि गोथार सारादुखौ जाफुंहोबाय एबा खुंफुंगासिनो दङ। दिनैनि बे हाबाफारियाव बिटिआर ओनसोलनि एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारि बिथांजों लोगोसे बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो बाहागो लानायजों लोगोसे दिनैनि बे रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथांनि सारादुखौ मेहेर गोनाङै खुंफुंगासिनो दङ। लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथि फैबावो थामहिनबा बयजोंबो सिनायजानाय हारिमु मोजां मोननाय रुंसारि गपाल स्वर्गियारि महरगिरि, दिथागिरि, दागिरि, फावगिरि, देंखोगिरि बिथांनि बे सारादुआव नुजाथि फैबावो बर' हारिमु आफादनि आफादगिरि लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बाहागो लाफायनायजों लोगोसे बिटिआर सरकारखौ बिथांमोना गपाल स्वर्गियारि थामहिनबा रुंसायारि गपाल स्वर्गियारि बिथांनि मुङाव जायखिजाया थांखि फोसावनो थाखाय एबा आखायाव लानो थाखाय खावलायदों गुरु पबित्र बर'जों लोगोसे बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांमोना। मख'जाथावदि रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथाङा सासे बर' हारिनि सुबुं सम्पदमोन। बिथाङा सासे देंखोगिरि, बिथाङा सासे महरगिरिबोमोन, बिथाङा सासे फावगिरिबोमोन, बिथाङा सासे मुसुखा दागिरिबोमोन। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मेल मिथिंनि जायखिजाया मुसुखा बानायनाय, गेट बानायनाय गोबां बर' हारिमुनि एबा बर'नि माहारियारि आफादनि मेल मिथिङाव हाबाफारि खामानि मावनायफोरखौबो बे समाव जों बावगारनो हानाय नङा। मानो होनना बुङोब्ला गपाल स्वर्गियारि बिथां थामहिनबा रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथाङा बर' हारिमुनि एबा हारिमुजों नांथाबना थानाय सासे दैदेनगिरि लाइमोनमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो थांनाय 2023 मायथाइनि 19 डिसेम्बर खालारा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव जानानै थाङो। बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनांनानै 2023 मायथाइनि 19 डिसेम्बर खालाराव जोबथा हां बोयो आरो बे बिथांनि बेबायदि अबथिरायै रुंसारि जानायखौ ओनसोलजों लोगोसे गोबां बर' हारिनि रायजो राजाफोरा दुखु फोरमायनायखौ नुनो मोननाय जायो। दानिया फैदो बिथां गपाल स्वर्गियारि बिथांनि सारादुआव फैनाय नुजाथि फैनाय गुरु पबित्र बर' बिथांमोना मा फोरमायो जों आबुङै मिथिना लानि। जोंहा फोरमायनो गोनांथ' गोबां दं। जेरैबायदि बिथाङा 19 डिसेम्बरमोन 19 डिसेम्बर 2023 रुंसारि जालांबाय हरखाब। बेनि सिगांबो जों बांद्राय माने बेमारनि सोमोन्दै मिथियामोन। नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय जा हक। बे बिथां रुंसारि जानायाव जोंहा ओरैबायदि मोनसे लस जादों जेन जोंनि माबा मोनसे मोदोमनि माबा मोनसे अंगआनो जेन जोंहा गैया जालांबाय बेबायदि जादों। मानो होनब्ला गपाल स्वर्गियारि ओरैबायदि माल्टि टेलेन्टेड सासे आर्टिस्टमोन। जों जिखिनि मानसिफोरा सोमोन्दो दं गपालजों बा जिखिनि एरियानि मानसि बिथांमोना मिथिगौ गपाला मा मा मावो माबोरै मावबोदोंमोन। आरो आंनि नोजोराव जेनेबा आं बाक्सानिफ्राय बिथाङा उदालगुरि आं बाक्सानिफ्राय आंनि नोजोरजों ओरैबायदि मोनसे मोजां हाबाफारियाव बेखौ लोब्बा जानाय नुदों। बेनो जाबाय बिथाङा सासे इनफर्मेल इनस्टिटिउसन बिथाङा सालायोमोन आरो जेनेबा जिखिनि फरायसाफोर फैयोमोन गावनाव सोलोंजानो गोनां बेखिनि फरायसाया बिनियाव फैनानै बर'नि जिखिनि ट्रेडिसनेल दामनाय देनाय बा रोजाबनाय बेबायदि सोलोंजाफैयोमोन। बे बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन हारिनि थाखाय। जेराव दिनै समाव जोंनि बर'नि ट्रेडिसनेल दामग्रा देग्राया खमायलांदों, रोजाबग्राया खमायलांदों। बे समाव बिथाङा प्रडाक्सन खालामदों साफा साफा आर्टिस्ट। जे बुस्थुखौ मोनसे फर्मेल इनस्टिटिउसनाबो प्रडाक्सन खालामनाया बेबायदि बेलायाव बिथाङा न'खरावनो गावनो हारसिंनो रिक्स लानानै फरायसाफोर माने जोंना आर्टिस्ट प्रडाक्सन खालामोमोन आरो ट्रेडिसनेल आर्टिस्ट प्रडाक्सन खालामोमोन। दा बे मोनसे खोब बाख्नायथाव बिथांनि मोनसे आखुमोन। बेबायदि मानसिया जोंनि हारियाव खोब साफा सानै बिदिल' दंसै दिनैनि समाव आरो बेबायदि बैसोनि गैयानो होननानै बुंनो हायो जों दिनै। दा बिथाङा अबथिरा बेबायदि जिउ गोमानायाव बिथांनि न'खरा नङा बिथांनि डिस्ट्रिक्टआल' नङा जों दिनै सारा आसाम नाङै जों बर' सिने आर्टिस्टआ खोब गोसोआ जोंनि गाबखांदों आरो बिथांखौ जों गोसोखांदों अरायबो गोसोखांगोन। बेनि थाखायनो जों बिसाया
माखासे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि सावरायनायनि गेजेरजों बिथांखौ जों आरिमु जोहोलाव मोनसे बिमुं जों दिनै दोननो हादों। बिथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव महरगिरिफोरनि गेजेराव बिथाङा अरायबो जुगामि जानानै थाथों। बिथाङा आरिमु जोहोलाव हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव अरायबो जोंनि गोसो गोरबोआव थांनानै थाथों। आं बेखौनो गसाइनि सेरावबो आर'ज गाबो आरो बिथांनि जिउमाया जाहाथे दिनैनिफ्राय बिथांनि जिउमाया जाहाथे गसाइनि सेराव आलो गोजोन थांनानै थायो। बेनि थाखाय आं गसाइनि सेराव गासै महरगिरिनि जानानै बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै आं आर'ज गाबनानै दिनैनि समाव आं बिथांखौ गोसोखांबाय आरो दिनै नुजाफैबाय। दिनै सरकारा हारिमु आयदायाव जिखिनि खामानि मावगासिनो दं, जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि थाखाय जिखिनि खामानि मावगासिनो दं, आर्टिस्टफोरनि थाखाय मावगासिनो दं, जों खोब खावलायनो गोनां जायाखै। बिथाङा दिनै जोंनि बिटिआरनि सिमानो जिखिनि दायित्व लानो गोनां लादों। बिथाङाबो दुखु फोरमायदों, पस्टबो होदों आरो जिखिनि बिथांनि थाफानाय बिथांजों जिखिनि इएम दं, जिएम दं बा बेबायदि एमसिएलएफोर दं, बिथांमोनाबो जिखिनि हेफाजाब होनायखौ जों नुनो मोन्दों बा बेयाव नांथाबनानै थानायखौ जों नुनो मोन्दों। निस्सय बिथांनि थाखाय सरकाराबो माबा मोनसे मावनानै होखागोन। बिथांनि मुङाव जिहेतु माने साबसिन दंमोन आरो फावखुंगुरफोरनि थाखाय बिथांनि मुङाव बेबायदि बान्था जोङो दा थांनाय बिथां रुंसारि जानाय समावनो जोङो सारा आसाम नाङै जोंनि बिसाया डिस्ट्रिक्ट कमिटिफोरा साथि सावनाय जादों। बिथांनि मुंख्लंनि थाखाय जोङो आर'ज गाबनाय जादों। जोङो दा जिथु बाथि बड' फिल्म एवार्ड फांसन फैगासिनो दं, बिनि थाखाय जोंहा मिटिं जानो गोनां दं। बेवहाय जों गपाल स्वर्गियानि थाखाय माबा मावनाय जागोन नामा, बिनि सायाव जोङो सावरायनानै बिथांखि लानाय जागोन। जों दिनै बेखिनिखौ खुलुमबाय। गिबियावनो दिनै रुंसारि गपाल स्वर्गियारिनि जा सारादु खुंनाय, बे दा अपेन सेसन जागायजेनसिगोन। बिनि थाखाय जों दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन आफाद बिथांमोनाबो सफैखाबाय। दा रुंसारि गपाल स्वर्गियारि बिथांनि जा खामानि मावनाय दांनाय, बे जोबोद मोजांमोन। बियो एकेलेथारिहाय सासे खनगिरि, दामगिरि, मोसागिरि, आरिमुगिरि, फोरोंगिरि, केमेरामेन, माने गासै बिथिङाव बेहा रोंगौथि दङमोन। आरो बियो सासे जोंनि बर' हारिनि गेजेराव सम्पद बादिमोन। दा बिथांखौ जोङो खोमानो गोनां जाबाय हरखाबै। आरो बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिहा गोबां खहा जादों। बिथांनि बिमा बिफा, ओनसोलजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादानो सासे मोजां गोरों मावथि, हारिमुनि मावथि, आरिमुनि मावथिखौ जोङो खोमानो गोनां जाबाय। बिनि थाखाय बर' हारिहा जोबोद खहा जादों। आरो बिथांनि जा मावनाय दांनाय, बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा, लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ' टिभि आर्टिस्ट एस'सियेसन आरो बिसा, बे गासैबो लोगो जानानै मोनसे टाइटेल बिथांनो होनाय जादों जे आरिमु जोहोलाव होननानै। बियो जिहेथु आरिमु बेलायाव जोबोद रोंगौथि गोनांमोन आरो बिथांनि जा आरिमु दाननाय, लंथाइ बानायनाय, बियो जोबोद समायना समायना। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोननि जा मुसुखा बिथाङा बानायदों, बे जोबोद गुबुनजों रुजुजायै। बे बेलायाव बिथाङा जिथु सेंग्रा बैसोआवनो बेबायदि सासे रोंगौथि सुबुंनि बिदि जोनोम मोनदोंमोन। आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो लोगो नांनानै बिथांखौ मोनसे मोजां बिमुं दोननाय जाबाय, जे आरिमु जोहोलाव। आरो बे आरिमु जोहोलाव मुङैनो बे गपाल स्वर्गियारिया अरायसम मिथिजासिगोन। आरो जों सानो जा बिथांनि मावनाय दांनाय, बिनि आदर्शखौ लानानै बर' हारिनि उन जोलैफ्रा आवगायगोन आरो हारिखौ सिबिनो थाखाय, आरिमु सिबिनो थाखाय थुलुंगाखांगोन। आं बेखौ आसा खालामदों। जों बिनि थाखाय एसे सावरायदों जे जिहेथु बिमुं होबाल' जाया, बिनि थाखाय माबा मोनसे अराय समनि थाखाय माबा मोनसे मावनानै गालांनांगोन। बेनिखायनो जों आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारिनि मुङै जोङो माबा मोनसे बान्था, बोसोरारि बान्था, बे बेलायाव खामानि मावनाय बिथांमोननो जोङो होनायनि राहा खालामगोन। आरो बिनि थाखाय जोङो दानि बिटिआर गभर्नमेन्ट, बेजोंबो जों सावरायगोन। दुलाराय बर' हारिमु आफादा बे जोहोलाव नीलेश्वर
ब्रह्म एवार्ड उस्ताद कामिनी कुमार नार्जारी एवार्ड बेखौ होयो बेबायदिनो आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारी बिथांनि मुङैबो जोङो मोनसे एवार्ड जोङो होगोन आरो बिनि थाखाय जा बेबस्था लानांगौ जुरि बर्ड दानांगौ जों बेखौ उनाव सावरायनायनि गेजेरजों जोङो थि खालामगोन माखासे जोंनि बर' बिथिङाव नुदों जे बेबायदिनो माने आरिमु जायफोरखौ जों आर्टिस्ट होननानै बुङो नाथाय गोबाङानो नासयजानाय दा बे बेलायाव नोंथांमोना बिथांमोननि जायफोर जोहोलाव दायो सिखारबोदों बिथांमोनखौ फोजोबखांनो थाखाय माबायदि खामानि मावदों जोबोद मोजां सोंथि जे जायफ्रा आरिमु बायदि बायदियाव ओंखारो जों नुनो मोन्दों गोबाङानो गैजारोङि न'खरनि रांखान्थि लानानै हालोदफोरा जोबोद गाज्रि गाव जेने तेने थांनानै थायो बेबायदि मानसिफ्रा बे आरिमुनि गेजेरजों हारिमुखौ सिबियो दा गपाल स्वर्गियारियाबो बेबायदिनोमोन सासे माने जोबोद गैजारोङि न'खरनिफ्राय फैनाय आरो बेजोंनो बियो जेने तेने थांना थायोमोन दा बे आरिमु बे बिथिंफोरखौ गासैखौबो बे गैजारोङि मानसियासो बांसिनै फोथांना लाखिदों साफा सानै दङ जायफोरा एसे गोनां गेदेर न'खरनियाबो आरिमु सिबिदों नाथाय बांसिन गैजारोङि न'खरनिफ्राय सिबिनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बिथांमोना ओरैबायदि सिबियो जे न'आव ओंखाम गैयाब्लाबो उदैयाव ओंखाम गैयाब्लाबो हारिनि खामानियाव बिथांमोना ओंखारदों दा बे बेलायाव जोंहा सरकारफोराबो दायित्व दङ बिथांमोनखौ एसे नोजोर होनानै बिथांमोननि रांखान्थिफोरखौ एसे गोजौ दैखांनो दा जों गुबुनखौ नायहरब्ला नुयो जे सिनेमा जगतआवनो जा बा संगित जगतआवनो जा बै जोंनि भारतनि माखासे हारिफ्रा गाव हारिनि मानसिफोरखौ बिदि रोंगौसाफोरखौ आर्टिस्टफोरखौ गोजौ दैखाङो नाथाय जोंनि बर'फ्रा बे बेलायाव एसे उन जानानै दङ जोङो सावरायखांबाय जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां सुकुराम बर' आं आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथांजों जोङो सावरायबाय जे बे बेलायाव जों माबाफोर गोदान राहा लानो हागोन नामा जे जोंनि गैजारोङि आर्टिस्टफोरखौ गोजौआव दैखांनो थाखाय एसे थांनानै थानायनि राहाखौ मोजां खालामनानै होनो हानायनि थाखाय माबा राहा लानो हागोन नामा जों बेखौ सावरायदों आरो बिथाङा खौरां होदों जे जोङो बेखौ सावरायफिननानै गोदान राहा लानो जोङो बेब'स्था खालामगोन होननानै आरो जों बेखौ जुर होदों दुलाराय बर' हारिमु आफादा जे मोसानाय थेनायनिल' नङा जेसेबां गुबुन आयदायाव आर्टिस्टफोर दङ रोंगौसा दङ बिथांमोनखौ रांखान्थि लानानै एसे जौगाहोनाय आरो समाजाव मान सनमान लाबोनानै होफैनाय बे बिबानखौ एसे सोलायनो थाखाय जोङो बेब'स्था लादों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन